खुसिया बेदर संग्राया हादों संग्राया खुसिया बेदर हेल' लोगोफोर आंनि चेनेल बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनानै थाबाय स' आसा खालामो बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दङ स' आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा आंजों लोगोसे नायलांफादो लोगोफोर बिदिब्ला आं दा भिडिअखौ स्टार्ट खालामसै दिनैनि भिडिअआ माबायदि जायो नोंथांमोना नायदोलाय आंजों लोगोसे स' बिदिबा आंजों लोगोसे भिडिअखौ नायलांबाय थादो स' लोगोफोर दिनैनि भिडिअआनो जाहैबाय जोंहा दिनै न'आव खुसिया बेदर जानो नागिरदों ओमफ्राय खुसियायाव होनो थाखाय आङो सामब्राम आरि फानलु आरि देनो नागिरदों आरोना लोगोफोर अन्थाइ बाजाब एसे होगोन आलु एसे होगोन बेनि थाखाय आङो जगार बानायबाय थादोंमोन लोगोफोर स' आं भिडिअखौ नायलांदो जोबजासे लोगोफोर नाय खुसियाया बेनो लोगोफोर गोदासिगोन बेखौ दा खुसिया बेदर गोदाखांबायाबो लोगोफोर बेखौ दा संनोसै जोङो मानो बेखौ गानना नांगौ दे सिन्दुर गैला बेखायनोथ' आंनियाबो हामनाय नङा एफा मोजां देलायबाय नों मानो लामाय गाननांगौ बे रानजोब्बायलै दैजों सान्दुङानो ओरैसो थांगोन आरो ए स' दा आइमोना थांबाय लोगोफोर माने आइमोनहा अबाय थांदों होनबा ओइ जेलानाखि प्रेगनेन्ट टाइमाव 7 मान्थआवहाय ओंखाम जाहोहैया होमबा बिदि जाहोहैदों आरोना लोगोफोर दाख्लै आंखौ जाहोफैनाय बायदि आइमोनहाबो जाहोहैदों ओइ जोंहा बाबा जायो आरो खुरमा न'निनो इस्रानि फिसाजो हरनाया प्रेगनेन्ट टाइम दा ओमफ्राय 7 मान्थ सोलिगासिनो नामा ओमफ्राय बे टाइमावहाय हिन्जावनिया थांनानै जाहोहैनाय नेमथ' दङ नालाय बेयाव आइमोनहाबो थांदों आरोना लोगोफोर ओमफ्राय दा बिसोरो ओंखारलांबायानो जों हासबेन्डजों आंजोंल'सै न'आव स' लोगोफोर जों दा नै हासबेन्डजों आंजों संनोसै नै माथो न' सिङावबो गैया हासबेन्डआलाय ओरैसो दं खोमा हनैबावसो बासन आरि सुगासिनो अन्थाव बाथाव हारसिंनो सामब्राम आलु अन्थाइ बाजाब बोरमा दारिना अन्थाइ बाजाब होनो हायदे ओमफ्राय नै संग्राया संसिगोन नैबे बिथाङा दा खिथागोन संग्राखौ आलु बुखांनानै सामब्राम होनोसै माबेलाय खाजिरा मा होनोमोनलाय हादों ओंख्रि संग्राया खुसिया बेदर केमब्र होबाय Sira. अन्थाइ बाजाबखौ दानो होनांगौ Gurem mosla, long ilaci, darsini. खुसिया बेदर जानो लुगैलायबाय
संखाबाय फिसायाबो मोनसिगोनानो नै टेन्डार गोदौखाबाय ओमफ्राय जानोसै ओंखाम फैबाय सुनाखै अ नानै खाबाय फिसा बेदर संग्राया बिराद बेयाव गोजा नुवाहाय ओंखाम जानोसै लोगोफोर मोनबाय नै मैथा एवनाय ओमफ्राय बे खुसिया आलु अन्थाइ बाजाब ओमफ्राय बे अमा बेदर एसे सावनाय आरोना लोगोफोर नै जानोसै जों दा लोगोफोर नायलांबाय थादो Tengok video. नुदों गोथावथार Depan. Dia pada mana kan? Dia pada mana kan? Nanti turun sekarang. Dan naik. स' लोगोफोर दायो बेलासिबायबो नै ओमफ्राय गेन्द्राया स्कुलाव दसे थांब्रबनो नागिरदों थाव गैया नामा स्कुटिया गोथां नुलायलायदों जों बेखौ स' दा गेन्द्राया थांबाय नै लोगोफोर आं हारसिं थाथ'नोसै थाब फैफिनगोनानो बेबो दसेल' खामानि दंब्रबोनो